दा फाइनाली आसाम पुलिस बेटेलियन्स कमान्ड' पस्ट ओंखारबाय बेनो जाबाय 5 बेटेलियन्स गोबां नेगासिनो दंमोन नोंथांमोना आसाम पुलिस कमान्ड' पस्टआ माब्ला ओंखारगोन बेनिफ्राय बैसोखौ लानानै नोंथांमोना गोबां गोनो गोथो जादोंमोन नाथाय आं नोंथांमोननो सिगाङावनो मोनसे खोथा होदोंमोन जे जोंनि एसटिफ्रा कनसिडार थागोन होननानै दा फाइनाली जामारबाय हेलौ लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ फाइनाली 10 पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना एभिआव एबा आसाम पुलिस कमान्ड'आव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन मात्र लोगोफोर जास्ट नोंथांमोननि बेयाव बैसोनि फारागथि दङ नोंथांमोना बयबो माखासे गोरोबनाय नंला आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायोब्लानो गासिबो डिटेल्सखौ मोनगोन दा बेखायनो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो बेयाव AVUBSI आरो लोगोसे आसाम पुलिस कमान्ड' पस्टआबो ओंखारबाय नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो गासैबो डिटेल्सखौ नायनो हाजोबसिगोन दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफ' इउटुब चेनेला 50K जाथारसिगोन साबस्क्राइबार्स थ' नोंथांमोननि अननायाव थाबैनो नोंथांमोना शेयार खालामदो आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा फाइनाली जों भिउ खालामबाय दा जों अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै लोगोफोर खुनु फेक नङा नोंथांमोनाव SLPR बेयाव मोनदों दा बेनिफ्राय नायदो पस्टआ गोबां दङ बेनो जाबाय 5 बेटेलियन्स नाथाय बुंदोंमोन 4000 ओंखारगोन होननानै दा फाइनाली 2450 भेकेन्सि ओंखारबाय बेनि गेजेराव मेल आरो ट्रान्सजेन्डाराव थागोन 2220 भेकेन्सिस आरो हिन्जावफोरा थागोन लोगोफोर 180 बिनि अनगायैबो नार्सिंआव थागोन 50 दा बेनो जाबाय लोगोफोर एप्लाइ जागोन 13 डिसेम्बरनिफ्राय आरो लास्ट डेटआ नोंथांमोना नुनो मोनदों 12 सिम थागोन जानुवारि एबा 2 जानुवारिसिम थागोन थ' नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामना ला थाइसेबो फिस नाङा एप्लिकेसन फिस नाङा बेनिफ्राय कनस्टेबल मेल आरो ट्रान्सजेन्डाराव थागोन गासै 2220 मोनखाबाय बेनि गेजेराव हिन्जावफोरा दङ लोगोफोर 180 10% रिजार्भेसन थागोन बेनिफ्राय आरोबाव नोंथांमोना कनस्टेबल नार्सिं मोनदों AV बेयाव 50 भेकेन्सिस नुनो मोनदों थ' बेनिफ्राय दानिया क्वालिफिकेसन नोंथांमोना टेनसन लानाङा जायफोरा 10 पास जाबाय बयबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथाय बैसोआव थाबथागोन दा बिदिब्ला जों नायनोसै मा दंबावो सिङाव आरो लोगोफोर आसाम पुलिस कमान्ड'आव मोजां स्पर्ट्सनि माखासे चान्स होनाय जादों जायफोरा स्पर्ट्स पार्सन थ' नोंथांमोननि थाखाय मोजां चान्स बेनो जाबाय जायफोरा नोंथांमोना रिप्रेजेन्ट खालामदों स्टेट लेभेलनिफ्राय थांनानै इन्डियायाव अब्ला नोंथांमोना गोबां बेयाव चान्स मोनगोन थ' नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लादो मा गेलेनाय दङ थ' काबादि दङब्लाबो नोंथांमोना बेयाव चान्स मोनगोन थ' बिनिफ्राय दानिया क्राइटेरिया दा लोगोफोर क्राइटेरिया नायदो नोंथांमोना बुंदों बेयाव गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन 18 निफ्राय 21 इयार्सल' मोनगोन होननानै आसाम पुलिस कमान्ड'आव नाथाय आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअफ्राव खोथा होदोंमोन जे एज रिलेक्सेसन थागोन होननानै दा फाइनाली थामारबाय 18 निफ्राय 21 इयार्सल' जेनेरेला नाथाय जोंनि एसटिफ्रा 5 इयार्स बारा मोनदों बेखौ लायोबा नोंथांमोननि बैसोआ 26 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हासिगोन दा नोंथांमोना डेट अफ बार्थखौ माखासे काउन्ट खालामना लादो बेयाव दङ 2003 जानुवारि 1 आरो लोगोसे जानुवारि 1 2000 बेनि गेजेराव जायफ्रा दङ स' नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन दा लोगोफोर बेखौ नोंथांमोना डेट अफ बार्थखौथ' नोंथांमोना नायना लादो गोरोबोना गोरोबा बेनिफ्राय जोंनि एसटिफ्रा 5 इयार्स बारा मोनखाबाय टेनसन लानांला 26 इयार्ससिम जोङो एप्लाइखौ खालामनो हासिगोन आसाम पुलिस कमान्ड' पस्टआव दा बेनिफ्राय क्वालिफिकेसन दा जेबो टेनसन लानाङा आं बुंखादों लोगोफोर क्वालिफिकेसना अनलि 10 पास जागोन होननानै दा फाइनाली जामारबाय HSLC पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन पार्सेन्ट नाङा आरो बेयाव पार्सेन्टनि जेबो बेनिफिट्स गैया दा बेनिफ्राय जायखिजाया नोंथांमोना नार्सिंआव खालामनोबा डिप्ल'मा नांगोन खिन्थु नाथाय लोगोफोर फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव नोंथांमोननिया गासैबो एखेयानो जेरै हाइटआ 160.02 सेन्टिमिटार जानांगोन एसटिपिआ आरो नोंथांमोननि हौवाफ्रा बे आरो ओमफ्राय हिन्जावफ्रा 152.40 सेन्टिमिटार जानांगोन थ' बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ दा हाउ टु एप्लाइ होनाय लोगो लोगो नोंथांमोना SLPRBनि अफिसियेल वेबसाइटआव मोनगोन दा बेखायनो मबाइल नाम्बार इमेल आइडि नांथारगोन एप्लाइ खालामनायाव आरो फट'आ लोगोफोर लेटेस्ट जानांगोन फट'आ मोजां क्वालिटि जानांगोन होनना बुंदों लोगोसे जानुवारि 1 बिनि उनावहाय खेबनाय जानांगोन होनना बुंदों 2021 जानुवारि 1 2021नि नोंथांमोना उनावहाय खेबनाय जानांगोन डेट मिन्स लेटेस्ट जानांगोन थ' किबिफोरखौ नोंथांमोना मिलायहोनानै होदो एप्लाइ खालामनायाव जाहाथे आं खावलायो नोंथांमोना आरोबाव SSC बादि मिस्टेक खालामनाङा थ' बेनिफ्राय जों थांसै दानिया रेस बेसेबां स्पिड खारनांगोन आरो माबायदि खारनांगोन आरो माबायदि नाम्बार मोनो नोंथांमोना बेयाव नायदो दा बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना जेब्ला रानिं खालाम थांगोन अब्ला बुंदों बेयाव माखासे गाइडलाइन्स थ' नोंथांमोना बेखौ मोजां फरायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना आरोबाव मिस्टेक खालामा दा बेनो जादों नोंथांमोना गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफाजोबनांगोन बेजों लोगोसे सेल्फ एटेस्टेड नोंथांमोना होनांगोन गावनो थ' नोंथांमोना साइन होबानो जाबाय सेल्फ एटेस्टेड होनबा मिथिखायो थ' नोंथांमोना गासैखौबो जेरेक्स कपि खालामना लांफाजोब बेनिफ्राय एटेस्टेड हो बेनिफ्राय नोंथांमोना साबमिट खालामना हो जेब्ला रानिंआव थांगोन
दानिया लोगोफोर सिलेक्शन प्रसिडिउराव जों माबादि मोनखो दानिया जों माबादि खालामनांगौ माबादि खारनांगौ बेयाव गोबां फैबाय माखासे गाइडलाइन्स थ' बेनो जाबाय फिजिकेलाव 80 नाम्बार थागोन लोगोफोर हौवाफ्रा 80 आरो हिन्जावफ्रा 60 थागोन बेनिफ्राय नायदो माब्रै जायो दा फार्स्ट पेजआव दङ लोगोफोर बेनो जाबाय नोंथांमोननि रानिं थ' नोंथांमोना रानिं खालामनांगोन थ' नोंथांमोना रानिं खालामथारनांगोन बेयाव माखासे बाहागो रानदों ट्रान्सजेन्डार मेल आरो फिमेल थ' बेनिफ्राय नोंथांमोना हिन्जावफ्रा 60 मार्क्सनि खारनांगोन दा हौवाफ्रा बेसेबां खारनांगोन बे जाबाय रेसआ 4.8 नोंथांमोना किल'मिटार खारनांगोन 20 मिनिट्सआव थ' लोगोफोर बिराद हार्ड नोंथांमोना 4.8 नोंथांमोना खारथारनांगोन 20 मिनिट्सआव क्वालिफाइ जानो थाखाय आरो नोंथांमोननि लं जाम्पआ जाबाय 365 सेन्टिमिटार थ' लोगोफोर 365 सेन्टिमिटार नोंथांमोना बारथारनांगोन दा लोगोफोर नोंथांमोना स्टेन्ड आप मोनदों बे जाबाय 4 टाइम्स नोंथांमोना दान्दायाव हमनानै नोंथांमोना बेखौ मिथिखायो जे आर्मियाव होयो नालाय थ' बेखौ नोंथांमोना स्टेन्ड आप होनाय लोगो लोगो मिथिगोन बेनिफ्राय 100 मिटार्स खारनांगोन 15 सेकेन्डआव नोंथांमोना फोजोबनांगोन बेखौ आरो लोगोसे नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों थ' बे जाबाय 16 मिनिटआव खारनो हायोबा लोगोफोर नैबे 4.8 खौ अब्ला एक्सेलेन्ट लानाय जागोन अब्ला नोंथांमोना 20 नाम्बार मोननाय जागोन बेनिफ्राय नोंथांमोना डिसक्वालिफाइड जागोन जाहाथे नोंथांमोना मोजां खार 20 मिनिटआव खारोब्ला थ' नोंथांमोना डिसक्वालिफाइड जागोन बेखायनो 20 मिनिटनि सिगां नोंथांमोना हाबनो नाजा दा बेखौ नोंथांमोना गासैखौबो नायजोबदो अफिसियेल PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै आं नोंथांमोननो गासैबो गाइडलाइन्सखौ होखाजोब्बाय बेनिफ्राय जों थांसै दानि जोबनायथिं दा हिन्जावफ्रा खारनांगोन बेसेबां नोंथांमोनाबो बेखौ नायलांदो नाथाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसनाव नोंथांमोना गासैखौबो डाउनलड खालामनानै बेसेबां खारनांगौ हिन्जावफोराबो अब्ला नोंथांमोना बांसिन क्लियार जागोन दा लोगोफोर भिडिअ गोलाव जायो बेखायनो गासैखौबो होजोबला स' नोंथांमोना जायफोरा हिन्जावफोर थ' नोंथांमोनाबो PDF फाइलखौ डाउनलड खालामना ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ अब्ला नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोननो हागोन दा बेनिफ्राय ट्रान्सजेन्डारनि थाखायबो एक्सट्रा दङ थ' नोंथांमोनाबो नायबानो जाबाय मोजाङै दा हिन्जावफोराबो खारनांगोन बेनो जाबाय 2.8 नोंथांमोना किल'मिटार खारनांगोन 90 मिनिट्सआव आरो लोगोसे 100 मिटार्स खारनांगोन 18 सेकेन्डआव दा नोंथांमोनाबो बेखौ कमप्लिट खालामनांगोन अब्लासो क्वालिफाइड जागोन दा नोंथांमोना बेखौ गासैखौबो नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामना नायदो गासैबो डिटेल्सखौ मोनफिनजोबगोन बेनिफ्राय माब्रै सिलेक्सन जागोन फाइनालाव नोंथांमोना बेखौ नायबावदो जाहाथे नोंथांमोना गासैबो क्लियार जायो नाथाय एग्जाम गैया लोगोफोर नोंथांमोनखौ एग्जाम लानाय नङा दा माखासे टेस्ट लानाय जागोन बेजोंनो नोंथांमोनखौ फाइनाल सिलेक्सन खालामनाय जागोन दा लोगोफोर जों PDF फाइलखौ गासैखौबो नायजोब्बाय नाथाय एग्जामनि जेबो आपडेट गैया डेट मिन्स एग्जाम गैया बेनिफ्राय अनलि बेयाव माखासे टेस्ट लागोन बेनो जाबाय साइकोमेट्रिक एबा साइकोलजिस्ट नोंथांमोनखौ लानाय जागोन टेस्ट लानाय जागोन मेन्टेल एबिलिटि टेस्ट लानाय जागोन बेनो जाबाय हौवाफोरखौ 20नि आरो हिन्जावफोरखौ 20नि दा हिन्जावफोरना गासै सिलेक्सन फाइनाला 80 जागोन बेनिफ्राय हौवाफोरना 100 जागोन डेट मिन्स नोंथांमोना एग्जाम होलायनांला जायफोरा मोजां क्वालिफाइड जायो नोंथांमोननि साख्रिया जाना फैगोन दा बेनि सोमोन्दै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैखौबो नायनानै बुजिबायब्ला कमेन्ट्स खालामदो आरो हानायसेबां शेयार खालामदो बेनिफ्राय PDF फाइलखौ नोंथांमोना हानायसेबां डाउनलड खालामनानै गासैबो इनस्ट्राक्शन्स मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना गासैखौबो डाउनलड खालामनानै नायदो आरो लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव